लोगोफोर आंना किचेनाव पुरा खामानि जागासिनो अफिस दङ नालाय ओंखायनो आरो पुरा एकदम बिजि आं नै दै गुदुं खालामदों निम्बुजों लोंनो आं लोंखांबाय बे एक्सारसाइज खालामदोंमोन ना दा बेखौ होनोसै आरो बिथिं आं लान्चनि थाखाय बानायदों टिफिननि थाखाय भिन्दि उदासि आरो आलु फ्राय आरो नैबे मा होनो बेखौ ब्रेडखौ सेन्डविच बानायगोन आरो बिथिं माबा दङ मा होनो बेनि बे माने माबा बेयाव मा होनो गाजर ओमफ्राय आरो मा नाम थाइबें आरो मेयनिस होनानै आरो बिदि गलायना लादों आरो दा बेजोंनो सेन्डविच बानायगोन बे ब्रेडजों Good morning लोगोफोर फुङाव माहाय बिल पेमेन्ट खालामनोसै मबाइल बिल इलेक्ट्रिसिटि बिल दैनि बिल बहुत फैना दङ हायाखैमोन आरो दिनै होनोसै न'निबो इलेक्ट्रिसिटि बिल फैदों बेखौबो बेनिफ्राय होनोसै बेखौ होनो थाखाय मोनबोनाङा आरो अनलि बे कास्टमार आइडिखौ नांगौ कास्टमार आइडिखौ मोनबानो UPI बेसनिफ्राय पेमेन्ट खालामनो हायो आरो आं बेनिफ्रायनो पेमेन्ट हरबाय थायो जाबाय भेरि फास्ट देलाय साक्सेसफुल होननानैबो खिन्थिबाय बेनिफ्राय नेक्स्ट जोङो इलेक्ट्रिसिटि बिल जोंनि बेनि इलेक्ट्रिसिटि बिला दाबो फैयाखै बेनिफ्राय बेनि दैनि बिलबो मोनसे फैदों दैनि बिला 1851.53 फैदों बेखौबो होना लानोसै बेनिफ्राय आंनि मबाइल बिलाबो दङ भडाफननि सिम लाबा बिनि बिलखौ क्लेम खालामनो हायो आरो मोनसे सार्टेन एमाउन्टसिम अफिसनिफ्राय रिम्बार्समेन्ट फैयो आरो बेनिखाय भडाफनखौनो लाबाय थादो आरो आं दाबो बेबो जाबाय हायासै लोगोफोर सिगां बिराद गरमथार दा जा बिल होबाय बे वाटार एन्ड इलेक्ट्रिसिटि बिलनि मोनसे हिसाब लाखियो आरो खारन जोंनि बे फ्लेटनि जा बिल दङ बेजों साजों शेयार खालामो आरो बे सानिया बे मालिकनोनो एक्सट्रा मोनसे रुम आरो बेखौ सेपारेटै रेन्टआव होयो बेनिफ्राय इलेक्ट्रिसिटि आरो वाटार बिला जोंनाव फैखायो आरो बिसोरनिबो बेनिखायनो जों शेयारिं बेसिसाव खालामो आरो दा आं जा बिलखौ होबाय बेखौ आंबो एक्सेल सिटआव होना लानोसै बेनिफ्राय अट'मेटिकलि केलकुलेट खालामगोन आरो बेसेबां होबाय बे बेसेबां नुदोंना बे डेट बेनिफ्राय बिल जेसेबां फैबाय बेखौ होबाय बेनिफ्राय बे टटेल बिल आरो सिगांनि जि बेलेन्स दङ बे बेलेन्सखौबो बेयाव होनो हागोन खिन्थु बेलेन्स गैखाया 0 बेनिखायनो डाइरेक्ट जेसेबां बिल फैदों बेसेबांनो बिल बे मान्थआवबो होनांगोन बेनिफ्राय नेक्स्टआव जाबाय आंनि पार्सेन्टेजआ आंनि 65% होनांगौना बेनिखायनो 65%नि हिसाबाव आं केलकुलेट खालामबाय जेरै 978 बेनि 65% दिहुनो होमबा बे 571 फैगोन आरो बे आं होनांगौ पार्सेन्टेज आरो बेनिफ्राय पेड बाय मी आं जुदि होबाय होमबा जा बेलेन्स दङमोन बेनि होनांगौ 35%आ एक्सेस पेड बाय मी होननानै एक्सेस पेड होननानै आं बेयाव लिरो आरो होमबा बिनि होनांगौखौबो आं होबायना बेनिखायनो एक्सेसआ बेयाव फैखाबाय आरो अट'मेटिकलि दा नेक्स्ट टाइमाव बे होबा आरो एडजास्ट जालायगोन आरो सेल सिटआव लाखिबा बे थारमाने गोसोआव लाखिनोबो इजि बेनिफ्राय केलकुलेट खालामनोबो मोजां आरो जोंनि अफिसनि खामानिफोराबो सब एक्सेलावनो जायो जिखुनु अफिसाव खामानि मावबा एक्सेल सिटआ बिराद गोनांथार आरो जोंनि अफिसाव 90% खामानिया एक्सेलाव जायो आरो बेनिखायनो एक्सेलखौ जोङो कन्टिनिउवास डे टु डे लाइफआव जोङो इउज खालामखायो आरो आंबो बेनिखायनो एक्सेलखौ न'नि जा इलेक्ट्रिसिटि बिल आरो वाटार बिल जा शेयारिं दङ बेखौ केलकुलेट खालामनो थाखाय इउज खालामो बेनिफ्राय आंनि जा सेलारि मोनो बे सेलारिनि जेसेबां पार्सेन्टेज मायाव खरसा खालामो बेनिबो आं ट्रेकिं लाखियो आरो बेनिफ्राय बेबायसा खालामना दोनबा फैसाखौ एडजास्ट खालामनो हायो आरो बा प्रि प्लान जायो आरो बे नेक्स्ट मान्थआव आंना मा खरसा दङ बेखौ सिगांनिफ्रायनो प्रि प्लेन खालामनानै लाखिखायो आरो आंना क्रेडिट कार्डनि बिलाव बेसेबां होनांगौ बेनिफ्राय मबाइल बिलाव बेसेबां होनांगौ जानायाव बेसेबांसो थांखागोन बेनिफ्राय आंनि जा सेभिंआव दङ सेभिंसआव आं बेसेबांसो दोननांगोन बे फैसाखौ डिभाइड खालामनो हायो आरो आं बिदि ट्रेक लाखियो आरो एक्सेल सिट इउज खालामनानै ब्रेकफास्टआव दिनै मा बानायदों नायनो मा बानायदों सेन्डविच बे फार्स्टआव ओरै घिसो लगायना लादों बेहाय थाइबें दङ ओमफ्राय गाजर ओमफ्राय मेयनिस बे पेकेट मोनोना टेमायाव मेयनिस बेहाय खैदि दा नैबेहाय चिजखौ बिदि होनोसै आरो सायाव बिदि होनानै आरो नैबे ब्रेडखौ बिदि जाबनानै बेनो जाबाय चिज सेन्डविच आरो
आंना इसिंनि खामानिया जोब्बाय माने ब्रेकफास्ट आरो लान्चआ माने बानायनाया आरो जाजोब्बाय दा एसे बिबाराव दै सारनोसै बेनिफ्राय सोरबा सोरबा सोंबाय थायोना आं माबायदि खामानि मावो होननानै कनसालटेन्सि मोनसे फार्म दङ आरो बेयाव खामानि मावो आरो बे पिएसओ आरो पिएसओ होनबा पाब्लिक सेक्टर एन्टारप्राइज होननानै बुङो आरो बे मा जायो मोनसे कम्पानियानो आरो रुल्स एन्ड रेगुलेसनफोरा गभर्नमेन्टनिखौ फल' खालामो आरो जोंबो बेबायसा कम्पानिनि जुदि मोजां एग्जाम्पल होनो नागिरो होमबा जोङो एसबिआइखौ लानो हायो आरो एसबिआइआ पाब्लिक सेक्टर एन्टारप्राइज बेंक आरो बे जोंनियाबो बिदिनो आरो जोंनि कम्पानिया स्पेसियेलि हस्पिटेलनि खामानियाव डिल खालामो आरो बेनिखाय हस्पिटेल बानायो बेनिफ्राय हस्पिटेल डिजाइन खालामो मेनलि जोङो कनसालटेन्सिनि खामानि मावो आरो कनसालटेन्सि खामानि मावोबा माहाय बाराय खामानि मावनांगौ मानोना डिजाइनिंनिफ्राय लानानै एक्जिबिसनसिम जेसेबां खामानि दङ गासैखौबो जोङो सुपारभाइज खालामनांगौ आरो बेनिफ्राय कनसालटेन्सि फार्मफोरा मारै खामायो जेरैबा हमना ला 100 रांनि जोङो खामानि मावबाय होमबा 100 रांनि जों फिस लायो बे फिसआ 3 to 4% जायो होमबा 100 रां जुदि खामानि मावो होमबा 3-4% जुदि फिस लायो होमबा बे 3 रां और 4 रांल' जाबाय बेनिफ्राय हमना ला जों जुदि 100 करोड़नि जुदि जों खामानि लायो होमबा 3 to 4 करोड़ जोङो एज ए फिस मोनगोन आरो बे फिसजोंनो जोंनि सेलारि बेनिफ्राय अफिसनि खरसा बेनिफ्राय सोरनिबा टिए डिए गासैबो बेजोंनो एडजास्ट खालामनांगौ आरो नोंथांमोनाथ' मिथिगोन गभर्नमेन्ट अफिसफोराव गासैबो बुस्थुफ्रानो कनफिडेन्सियेल बेनिखाय बेयाव भिडिअ रेकर्डिं खालामनाया अलमस्ट इम्पसिबल आं जुदि मालाबा जुदि अफिस सिङाव जुदि ब्लगबो खालामो होमबा आं गावनि जबखौबो गोमानो हागौ आरो बेनिखाय आं अफिसाव ब्लग खालामो आरो जोंनि अफिसा एकदम फिसा अफिस आरो नर्मेल मोनसे बिल्डिं 5 ताला मोनसे बिल्डिं आरो फिसा अफिस बेनिखायनो आं अफिसाव ब्लग खालामाखै आरो ब्लग खालामबा गासैबो कनफिडेन्सियेल बुस्थुफोरा थायोना होमबा आंनि सायाव एक्सनबो लानो हागौ आरो अफिसनि मानसिफोरा गानना लाबाय लोगोफोर ना थांनोसै अफिसाव खामानि मावहैनोसै नोंथांमोनखौ उनाव लोगो मोनसिगोन आरो बाय लोगोफोर अफिसाव मोनफैबाय सब फाइल गोजा कैलेंडार दङ हेलमेट बेयाव दोनो बेग बेयाव दोनो दै प्रिन्टार फाइल सब फाइल आरो इथिं बेयाव लेपटप दङ आंनि रावबो मोनफायाखै बेग दोनबाय लेपटप दोनबाय बेनिफ्राय दा अन खालामगासिनो लेपटप चलो ठीक है चल लिया करो मेरे साथ हाँ और क्या मैं वैसे आधे टाइम मैं उधर से आता हूँ जाते टाइम दूसरा रोड रहता है कोई दिक्कत नहीं तो मैं छोड़ के चला जाया करेंगे उधर से आंनि खाथियाव जा जयो बेबो जोंनि रुम खाथियावनो थायो आरो जानो थायो आंनि जा अफिसनि खामानि दङ सब बे हार्ड डिस्कआव थाखायो आरो बेनिखायनो आं एसे न'आव लाङो माबा खामानि थाबा बेयावनो मावो आरो गावनि डेस्कटपआव लगायना लाबानो अफिसनि खामानिफोरखौबो बेयावनो मावनो हायो आरो दा मानसिफोरा मोनफायाखै सासे दा मोनफैगोन आरो रस्टार होदोंना सबना बेलेग टाइम आंनि टाइमा 9:30 बेनिफ्राय आरो 10:30 फैयो दा बेसेनोसै आरो बारा खिथिला आरो अफिसनि रुटिनफ्रा स्टार्ट जागोन आरो बोरैबा माने लेथ्रा जाना दङ दा बेखौनो साफा खालामसै आरो दा बे बिजाबफोरखौबोथ' दोननो माबा मोनसे नांगोन ना बस्ता गांसे दङ इनि आरो लोगोफोर सबसे इम्पर्टेन्ट दे नैबे गांसे बिजाब नुनांगौ सिमां नैबे जाबाय मा होनो खन्थाइ बिजाब आरो नाम लिरनाय दङ ना मा लिरनाय दङ नुदोंना हिमसा नार्जारि माने बेखौ माबाया लिरदों आरो हासबेन्डआ लिरदों बे खन्थाइ बिजाब माबा खन्थाइबो लिरोमोन आवगाय बिदि सल' सुंद' सल' बेफोरबो लिरोमोन आरो दा बिदिनो उदालगुरियाव ना मायाव साहित्य सभा जादोंमोन ना 2000 मायाव जाखोमोनथाय 2010आव जादोंमोन नामा बे 2010आव जानायावनो नैबे बिजाबखौ दिहुनदोंमोन आरो नैबे नुनांगौ सिमां नोंथांमोनखौ जेसे मालाबाफोर जुदि फरायनानै होनांगौबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहर आं बे खन्थाइफोरखौ फरायगोन आरो नोंथांमोननि सिगाङाव ओरैनो लोगोफोर नाय आं पुरा साफा खालामजोब्बाय बे गांसे नैबेहाय मा होनो कपि गांसे लाखिदों बे मालाबा आरो लिरनांगौबा बे थाथोंसै नैबे सानैखौबो साफा खालामनानै आंना हेना बिथिं दङ नेल पलिश रिमुभार
बिथिं दङ मा होनो फल'नि स्प्रे दासो साफा साफा नुबायना दा आं एसे आंनि गोसोखौबो एसे माने मा होनो सोरां मोनबाय आरो नैबेखौ दोनगोन आं इनड'र प्लेन्टस नैबे मोजां नुदोंना लोगोफोर अखा हादों दा अखा हादों नमस्ते भैया हाँ बारिश का वीडियो बना रही हूँ मैं आज इसलिए बहुत गर्मी था ना सुबह से मतलब आज बारिश तो अभी गिरा है अच्छा है लेकिन इसका बारिश ना ज़्यादा टाइम नहीं रुकता जल्दी जल्दी ख़त्म हो जाता है लेकिन हमारे आसाम में ना अभी बाढ़ मतलब बहुत पानी आ जाता है कहीं से भी बाढ़ खेती बिहार में खेती वेती सब खराब हो गया आसाम में खेती तो धान तो हुआ ही नहीं हाँ धान तो पूरा ही पानी भर रहा ऊपर इसलिए तो अभी कोरोना का ये बहुत हाँ ये दो खराब है भैया लोगोफोर आं दुगैखांबाय नाथाय नायलाय दुगैखांनाय लोगो लोगो अखायाबो गैला लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै दा आं कफिखौ लोंनोसै बिनि उनाव एसे उन्दुनोसै बिराद खर' थागासिनो ना आंहा एसे माबा माइग्रेननि प्रब्लेम दङ बायदि मोनो आरो आं बे गेजेर गेजेर बिदिनो आंहा बिराद खर' थाबाय थायो मेगनबो सायो दा एसे कफिखौ लोंनानै एसे फ्रेस मोनगोन ना अब्ला उन्दुनोसै एसे दा दिनैनि थाखाय एसेनोसै लोगोफोर नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअ'आव बाय बाय